क'क्राझार हिनजावसा फरायसालिमाया 37थि बोसोरसालिया कलेज उइक 2026 हाबाफारि खुंफुंदों। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय नाराबारिनि क'क्राझार हिनजावसा फरायसालिमाया बिटिसिनिनो गंसेल' हिनजावसा फरायसालिमा। बेयो इं 1990 मायथाइयाव गायसनजानाय हिनजावसा फरायसालिमा। दिनैनिफ्राय 4, 5, 6 आरो 7 फेब्रुवारिसिम खुंफुंनाय जागोन 37थि बोसोरसालिया कलेज उइक 2026 हाबाफारिया। बे 37थि गाम्बारि फेस्टिभेल हाबाफारिखौ लोब्बा लाखिना फैगौ जोबथा 7 फेब्रुवारि अक्ट'आव ट्रेडिशनेल फुड फेस्टिभेल हाबाफारि खुंफुंनाय जागोन। बे हानजा सरनाय हाबाफारियाव गुबुन गुबुन हारि धोरोमारि आरो हारिमु दिन्थिफुंनाय जायो आरो हानजा सरनाय हाबाफारिखौ बिटिसिनि एमसिएलए धनेश्वर गयारी फ्लेग अफ खालामना बेखेवना होयो। क'क्राझार गार्लस कलेजनि गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारिया खौरांनि गेजेरजों हाबाफारिनि बागै फोरमायथियो। खोब मोजां खोथा। आङो बुंनायनि सिगां गोजोननाय आरो साबायखर अननाय बावहरग्रोबाय। जोंनि गार्लस कलेज क'क्राझार जाय कलेजखौ 1990 मायथाइयाव गायसनदोंमोन, बियो बिटिसिनि गंसेल' हिनजावसाफोरनि फरायसालिमा। बेयाव देग्लाय बोसोरावहाय 1800 फरायसुलिफोर दङ आरो बेयावहाय गुबुन गुबुन हारिनि फिसाजोफोरा बेयाव फरायफैयो। सान्थालि, गार', राभा, बेनिफ्राय राजबंसि, मुस्लिम, बर', असमिया, बेंगलि आरो बागानिया गोबां दङ, गासैबो फरायफैयो। दिनै 4 नभेम्बर 2022 मायथाइनि दिनैनि दिनावहाय 37 खेब बोसोरसालिया बादायलायनाय, जायखौ जोङो कलेज उइक होननानै बुङो, बेखौ दिनै जागायबाय। बे जागायनाय दिनावनो जोङो फ्लेग हस्टिंनि उनावहाय नैबे हारिमुवारि हान्जा सुरनाय हाबाफारिखौ खालामदों। बे हारिमुवारि हान्जा सुरनायखौ जोंनि बिटिसिनि मानगोनां एमसिएलए बावखुंग्रिनि बिथां धनेश्वर गयारिया बेखेवनानै होबाय। बिथांनिसिम आं साबायखर बावहरबाय। आरो दिनैनि कालचारेल रेलि एबा हारिमु हान्जा सुरनायनि थिमा जाबाय कमिउनेल हारमनि आरो प्रग्रेस। बे आयदाखौ जोङो मोजां नोजोर होदों, मानोना बेवहाय जोंहा गोबां गुबुन गुबुन हारि धोरोमनि फरायसुलिफोर दङखाय जोङो गासिबो ज' खौसेथि थायो, फरायो, सोलोङो, गियान आरजियो आरो बेनिफ्राय जों बारग'लांनानै न'खरनि, समाजनि आरो रायजोनि, हादोरनि साफा मोजां नोगोरारि हिसाबै फसंनो थाखाय जों बेनिफ्राय दानानै हरनाय जायो। गाम्बारि फेस्टिभेल जिहेतु नोंथांमोना लाफादों, बेखौ कलेज उइक फेस्टिभेल हिसाबै थांनाय 2022 मायथाइसिम खुंबाय थानाय जादोंमोन। नाथाय आङो 2022 मायथाइयाव बेवहाय गोरायुं जानानै फैनायनि उनावहाय बे कलेज उइकनि नामखौ माबा मोनसे नाम दोननो थाखाय जोङो सानलायलायबाय आरो बेखौ जोङो स्टाफआव रायलायलायनानै, फोरोंगिरिफोरनि रायलायनानै गभार्निं बडियावहाय लाबोनानै बे कलेज उइकखौ गाम्बारि नामजों खुंनाय जाथों होननानै जोङो डिसिसन लाबाय। बियो फोरोंगिरिफोरनि बयनिबो गनायनाय आरो गभार्निं बडिनि बेयो एप्रुभेल दङ। बेनिखायनो दिनैनिफ्राय बोसोरथाम सिगांनिफ्राय बे कलेज उइकखौ गाम्बारि फेस्टिभेल मुङै मुं दोननाय जायो आरो बेजोंनो गथ'फ्रा, जोंहा फरायसुलिफ्रा बायदिसिना हाबाफारिफ्रावहाय बादायनानै गावबा गावनि रोंगौथिफोरखौ दिन्थियो। आरो फोरमायखानो लुबैबावदों जे फैगौ 7 फेब्रुवारिया जाबाय जोबथा दिन आरो बे जोबथा दिनावहाय जोङो ट्रेडिशनेल फुडनि सायाव मोनसे जोङो हाबाफारि लादों। बेनिखायनो आं बै दिनावबो बयखौबो खावलायगोन, फरायसुलिफ्रा बहाय बाहागो लागोन। बे हाबाफारियावहाय गुबुन गुबुन हारिनि गावबा गावनि दोरोङारि जानाय लोंनाय, संनाय खावनायनि दिन्थिफुंनाय आरो बादायलायनाय बेवहाय जागोन। बेबो जोंनि बे फरायसालिमायावहाय फरायनाय गुबुन गुबुन हारिनि हारिमुखौ सनमान होनाय, मान होनायनि बा सिक्रिथि होनायनि मोनसे हाबाफारि। गुन गोनां सोलोंथाइया आथिखालाव खोब दरकार जाबाय आरो गोनांथार जाबाय। बेनि सायाव सारा नैबेनि गोरायुं हिसाबै मा बुंनो? गुन गोनां सोलोंथाइ बेयो खोब इम्परटेन्ट आरो कारेन्ट टपिक। आथिखालाव गुन गोनांल' नङा, एक्सपार्टाइसबो जानांगोन, एक्सप'जारबो नांगौ जायो। बेवहाय गुन गोनां होननाय लोगो लोगो
फरिखायावहाय सेमिस्टार फरिखायावहाय BA बा ग्रेजुवेसननि फाइनाल फरिखायावहाय 8 CGPA 9 CGPA 10 CGPA मोननायानो माने गुन गोनांखौ फोरमाया गुन गोनाङा फोरमायगोन बेखौ ग्रेजुवेसन लानायनि उनाव एबा सोलोंथाइ लानायनि उनावहाय जाय माने सरकारि साख्रि प्राइभेट साख्रि मोनबाथ' मोनबाय मोनाब्लाबो गुबुन एन्टारप्रेनिउरशिप बेलायावहाय आयदाफ्रावहाय गावखौ माने बावसोमनानै खामानि मावनानै जानायनि जायफ्रा रोंगौथि एबा एक्सपिरियेन्स आरो केपासिटि लानानै थांनो हाबाय बेफोर गासैखौबो आथिखालावहाय माने गुन गोनां सोलोंथायाव हमफानाय जायो फैगासिनो दं हायार सेकेन्डारि फाइनालनि जिथु आनजाद मा बुंनो नागिरदों बेयाव जोंनिफ्राय गासै 347 फरायसुलिफ्रा फरिखा होगोन जोंनावनो सेन्टार दङ जोंनि कलेजनिल' बे माबा सेन्टार बेवहाय आं आसा खालामदों माने गोबां फरायसुलिफ्रा मोजाङै पास जागोन बेनिफ्राय थांनाय बोसोरनैसोनि सिगांनिफ्राय आङो मोनसे मिशन लादों बे जाबाय एडप्टेड स्टुडेन्टस जोंनि फोरोंगिरिफ्रा सासे सानै नङा सोरबा साथाम गाहाम स्टुडेन्ट एडप्ट खालामो नाजावनानै लायो आरो बिसोरखौ गावसोरनि फिसाजो बायदि बियादै बियानै बायदि माने आंगो खालामनानै बिसोरो जोथोन लानानै फोरोंबोदों जोथोन लाबोदों आरो बेबायदि फरायसुलिफ्रा माने थांनाय बारावबो हायार सेकेन्डारि फाइनाल एग्जामावहाय साबसिन रिजाल्ट खालामदों एबारबो बिदिनो 40-सो दङ एडप्टेड स्टुडेन्टफ्रा बिसोरनि रिजाल्टआ साबसिन जागोन होननानै आं आसा खालामदों आरो जायफोर एडप्टेड जायाखै बिसोरबो मोनसे चेलेन्ज लानानै फरायगोन जुजिगोन आसा खालामदों बे बारावहाय जोंनि टटेल पार्सेन्टेजआ बारायगोन आरो फार्स्ट डिभिजननि पार्सेन्टेजआ बारायगोन आरो सरकारनिफ्राय होनाय जानाय आसनि स्कुटिनि आसनि 80% नांगौ बेनि थाखाय आरो बेखौ मोननो थाखायबो फरायसुलिफ्रा रिजाल्ट लाबोगोन होननानै आं आसा खालामबाय आरो आसा खालामनायजों लोगोसे आं साफ्रोमबो फरिखा होग्रा फरायसुलिफोरनो माने बोर सारस्रिहरबाय